Hi guys, welcome back to my channel. दायो नै आं क'क्राझार रेलवे स्टेशनाव दंफैयो। 8 नि एग्जाम दंमोन ना, ओमफ्राय मर्निंनि जोबनायखाय बेलासियाव दंमोन आरो टाइम जाथ'यैखाय बेयावनो दसे स्टेशनाव बेरायनो होननानै फैबाय आरो लोगोफोरजों। नायलांदो बिदिबा भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा थाबाय। क'क्राझार स्टेशन मानो होआ जानांगौ बिसोर बेलासियावसो ना फैगौ बिसोरो नामा मानो होआ ओंहाय आंहा इसोर मासाव फैसांखोथाय ओइ दिपा जोंखौ माबा बाखोर सिलाबायगासिनो दं मेदाम ड्रेसआ ट्रेन थांबाय ट्रेन गाखोनानै थांबाय जों सिलिगुरि क'क्राझार रेल स्टेशन लाखिबायो मेरला एग्जाम हैग्राफोर थायोना दाथ' बबेबा जायगा खामानि मावग्राफोर ट्रेन फैनानै खारलाजोब्बाय मा खालामदों लेखा नायदों नै मानि लेखा ITI नि एग्जाम दं ITI नि लेखा नायदों दासिमदों खम सोदोंना दाम खमनिसो साइज थानानै आं बथलखौ नैबेसो होफैदों लाना थांसै नामाथाय नङा साइज थाखा नोंसिनाव 40 जोंनाव 40 ए नालाय थोगासिनो दां आसोबा थांसै भिडिअ खालामगासिनो दां बोरायसो खिथाहरदों दे मा जानो फैदों माबा आया चानि ना एग रल चाउमिन ai mất rồi đấy जेब्ला नों बोखा एक प्लेट में ही देता तो अच्छा था ना ऐसे करके खींचो कुछ भी नहीं आई मत लेना मैडम गोथाव ना जादोंमोन दिफाया जायाखै दाबो जोंना अमाया होख्लायथारदों जानाया सस होलायबावबाय बा अमा बथलैनो होख्लाय नै दङ नोगो बुरजा ए लाजिदों दिफाया ओमफ्राय हे माखौ लाजिलाबाय नोंने जानायखौ गब गबसो ना दिफा गब गबसो दिफा मालाय अमाया साइज गोनां जाथारदों
गोथावथार अमा मानै साबनो मा साबलाबायनांगौ ना